Ia pasin de proses kono biasa sini ya hanga sople ya karecin baru nang ni bagai nang thani ko nang Jung tabuk ke foto ekare jung top pengelanya di sini tanda tabuk karena sendiri di sini langsung di tanda. Oh sampai ke musago kawe buguro oh buguro kotona ya farna kadona oh buguro oh daguro no তিনি রামচন্দ্রঘাটনি সুব্রাই ক্লাব মানে বাইজালবাড়িনি যে সুব্রাই ক্লাব অর তিনি রামচন্দ্রঘাটনি এমএলএ নর বরম রিখা বড় ইয়াচক সকা লামসকা আবনি বাগৈ সুব্রাই ক্লাবনি তৈফাং বা বনজারা স্নামতি সানাই বরন পাইফ্লে হামবাইমা ইয়াফারো তিনি আনি গানাও বসাই তংনাই বরন অ ক্লাবন 1968 সন গরিতি সাকা गोबांमा क्लाबन स्नामति सानाय रक तिनि संसार करिखा संसार याख्रै थांखा आहिपानो तिनि गोबांमा क्लाब संसानाय रक गोबांमा हायर एडुकेशन सेबु खलायै अनेक गोबांमा तिनि हाबा याखारजाक बतंगो तिनि क्लाब चेंगरे गेरे तंगमनि तिनि बिल्डिंग कसाय तंखा क्लाब तिनि सोसाइटी वो हामा सामुंगो कासुनानि वो बिनि कासा बलायजांनाय मुं तंगो आमसाइनो दै दुलथिनिबो बरंनो क्लाबनि मुं तंगो चिनि सिरि सिटिनि राइडारंनो रमैतनिनानि फासिंगोबो क्लाबनि कासा मुं कतर तंगो क्लाबनो तिनि आंमा बलायमानि उंखा 1968 नि सिमि 36 जरा क्लाब कुनु केबं मुं करै खायै आमसायो सामुं ताङै तंगो दाबो ताङै तंगो अबनो जतनि कतर बलायमानि क्लाबनि बखाते गोबांमा बर' लुकुरावबो सुबासु मानखा गोबांमा सुबासु माने हामारिबो उंखा गोबांमा बर' परिथिनि रग सुबा मुं माने गोबांमा बर' लेखाबो फोरोंखा सबसे आनिसाय क्लाबनि लाइबुमा कथमा सानानै थांगाकाय तिनाने गानाव बसाजाक चिन अमरदीप बाबू चिन नगेन बाबू चिन चित्त बाबू संहाय बर' रक बर'नो बिसे साइमानो आं कयनाय चिन नगेन बाबू चिन अमरदीप बाबू चिन चित्त बाबू सं किसा साखांखाय दुखुनि बुसखांगो साखांखाय गाहामगान हि kami am zero ko to club rok rika amo baijal bari o haino ka club wa kaham ke khlai jong obno tita mo ko kasam gone hasen no ani kok hingakai ang thasingno saipekya 1968 sonno o club no songsajangmani yagulo 30 point o club no tui tongkha 30 point mo chengre gere tongmani tini building kakha tar mane no o club tui dulthini khetra or gobangma high level ni bororok chini tiprasani high level ni top level ni bororok mono bini ukologo tongo tui dului tongo bono naikini khlai tongmani bagino to tini o club mo sujara phaimangkha ekakai ang lukurangno kachana musungo club gobangma asayo gobangma no komoribo thango kintu bono tui dulna se asol kintu chini subrai club 1968 sono asayei 30 point bosai tongkho 300 point tofane riti niti no tui siri sitini simi je chini rider tui mosangri borok tui tongkho tinibo ano agini chini siri sitini langa chempai beri oi borom yafaro obono nangma bolayo omti kheno chini tofane gobang mang korongno tui borok tabukbo ngo khaitongmani bagai o club ni jottono no ang hambairo ini khoini baijal bari ni bising klainai subrai club ni luajimung bai o 24 ramchandroghat amsaini borom ganang MLA musang Ronjit Debormano lamsok mani panda tini oro khlaijaka bo khoroksa khub dynamic leaders amsaini totha
त्रिपुरा राज्यनि बागै वानसुकनाय ओमफ्राय जों अ जागा तिनि बनो फेलिसिटेसन दिमांखा बिनि याक्तै सिनि आमजाय जों सासांनाय जों खाखायो जों सिनि क्लाबनि तरफ फैदे जों नासिंनायखा रोंगो बेलाय उक्लुगो क्लाइजाको आमसाय ओमफ्राय जों रोंनो बुसखां लांनानै बागै क्लाबो जों दाबो कायसा बिल्डिं कन्स्ट्राक्शन खाय दङ आ बिल्डिं कन्स्ट्राक्शन मान पाइखाखाय न जों आ जागा आमसानि लुकुरकनो जेरक प्राइवेट टिउसन थानानि स्कोप मायारक बरनो जों फ्री कोचिं खायनाय आबो जे नाहारमुं पासापासि ओ बाइजालबारियाव जे स्कुल काहा दंमोनि साइन्स स्ट्रीम गोनां आबो माने स्कुल बेलायखि चायां दंखा जों आबो बरम गोनां एमएलए नि याक्ति खाय जोंहा स्कुल न काहामको खायनानै बागै जों बनो एप्लिकेशन खायलायनाय ओमफ्राय पासापासि जों अ आमजायो टेबो काहामगाय उन्नति खायनानै बागै अ आमजानो कायसा आवलि खायति साननानै बागै आबन बागै जों बरम गोनां एमएलए नि थानि जों दरगासो खायनाय जों खाखायो ब चिनि सानमुंनो बखाबाय न नायानो एबं जों आबो आ क्षेत्रे सक्सेस होनगोन होननानै आसा खायो हामबाय अ क्लाब जों बिसिकनि बिसिकताम रम्बै सराय खनायरक सिक्ला सालाय जैसा लामा करजाक द्राग साइ टंखा बरनो जों रुतुक रुतुगै द्राग हयते बाहायके याकाकमान आबनि जों साइटक लायका एवं ताबुक जोंगो आमजायतै मुंसाफानो द्राग लाइसरि ट्राफिक मायातै आबन बागिबो जों कायसा व्यवस्था नानाय दङ आबनि साथे साथे अ आमजायो द्राग सामानि संखाबो आगिनस्लाय बेलाय किचाखा इंगे सिरिन ताबुक नाहार मुंखाय अ आमसायतै अ लाहारतै कुनु धरনের द्राग ट्राफिक मायातै जों आबन बागै ताबुक स्टेप नानाय दङ इंगे आबनि बागै जों अ बाइजालबारि आउटपोस्टनि हेल्प नाहानाय पासापासि जों सिनि बरम गोनां एमएलए जों बिनि खुनजोबो टाइम टु टाइम अ इनफरमेशन हरनाय हामबाय आंखाय क्लाबनि एडभाइजर बोर्डनि चेयारमैन आन मुखे अमरदीप देबबर्मा।